boleh corona virus nama virus salahnya गिदिंलाय आंनिया माबा corona sedang मास्टारफोरानो स्कुलावनो थांनो होथारला जोंखौ हामाथार मा भाइरास फिलाय मिथियाथ' मा भाइरास बा नोंहालाय मा बुङो आंहा जेबो बुङालै थ' जोंहा साहाखौनो एसे लोंहैनोसै जोंहानि न'आव ओइ आंनि सेन्देला सदो नोङो
नोंहालाय न'आवलाय सोर सोर दङ मैनाथि आगै? मैनाथि हारसिं दङ। ए हारसिं दङ मैनाथिया। ए अ बाबा ओमफ्राय आइ ओमफ्राय आबै दङ। ए नोंसा आब' गैया मैनाथि? गैया। आदालाय? आदा दङ। ए दैखौ लोंला होनब्ला? मा खबर लोगो नोंहा? गाज्रिहाय। नोंनालाय लोगो? गाज्रिहाय। ए नोंनालाय लोगो? आंना बिदिनोसै मोजांबो गाज्रिबो। आंनियाबो माब्लाबा गेजेर जायो गेजेरावनो। माबा नोंनिया परिक्षा गैया? हा परिक्षा दा जाथ'वाखै र'। नोंनालाय? आंनिया मोनसे जाखांबाय। आंना मोनसे जाखांबाय। आंना माब्ला जागोन? मिथियाथ'। एसेबां माबायावथ' जागोन ना? कर'ना भाइरासआबो दाबो जोबाखै। मारै एगजाम खालामनो हागोन जोंलाय? मबाइल बिबाबो दाइसो जायो। टिभिखौबो रिसार्ज सोलिया। औहाय लोगो। आथिं थिगलियावसो गारदों आंनिया। आंनियाबो। दहाय आङो आलासि जानो थांनाया सासे लोगोनाव थिग आथिं साथारदों। आंहा बिश्वकर्मानि खामानि मावनायाव आथिं सानांदों। उथिग्रो न' स' सिबबाय, न' लिरबाय, खाला आरि होबाय। माबाया खाला होदो आरो बाबाया। ओमफ्राय आङो बाथौनि खालाखौ होबाय। आङो लोगोमोनावसो मावहैनांबाय। न'आवनो मावनोनो मोनदिया आंहा। नोंसा माला सानै ना? खोब सानैबाबो जाहा सानै नालाय रानलायना मावनो हायो। जोंहा सासेल'। मावनोथ' हायो, नाथाय खामानिखौनो मावा बिनानावा। ए नंगौ। नोंसालाय? आंनियालाय बिदिनोसै। बिनानावबो गैया, बिब'बो गैजा रोङै। आंनावथ' बिदा बिब' गैयाना। बिनानावसो दङ। बिनानाव सासेल'सो। नोंसालाय लोगोनाव आलासि जानो थाङा? गाबोन थांगोन दे। दे होमबा सानैजों जमा थांगोन दे बासाव। माबा लानाव, सनिका लानाव। दे। ओमफ्राय सनिका लानाव थांनानै समफोर सनजिता लानाव थांगोन दे। औ जागोन दे। बाजैयालाय खामानि मावो ना मावा? बिलाय मावखाया दा। आंखौसो मावनो थिनबाय थायो। जों आइजों आरो आंजोंल' मावो। जोंखौल' रायबाय थायो। गावहा उन्दु जाबाय थायो। ओंखामफोरखौबो थब संना होनांगौ होनना बुंबाय थायो। गावखिना एनि टाइम मबाइलखौनो थुब्रेबाय थायो। सोरजों रायलाय सोरजों थायोथाय। नोंसा आदायालाय बहाथो थांदों? मुम्बाइआव दंहैयो बियो। बिब' बिनो न'आव फैबाथाय जोंखौ खेलखौनो लाया हिन्जावनि खोथा लानानै।